खुलुमबाय लोगोफोर नै जोंहा गामिनि सासे मावथि सोद्रोमा बिथाङा खामानि मावनायाव जोबोद खुसियै खामानि मावो दा आङो बेखौ खन्थाइ आवरायनाय खोनाबाय थायो आंल' खोनानानै मा जानो आंनि भिउवार्सफोराबो खोनासंनांगोन ना दा आङो बिथांखौ खन्थाइ आवरायनो थिननाय जाबाय दे खन्थाइखौ आवरायनो खुलुमबाय रायजो राजाफोरसिम मावथि फालो जों जागोन गोरों गोरा मावथि फालो जानजि खादो आगान सुरदो बोसोरा थांगोन हालो दैलो बोथोरा थांगोन खोन्दो खोन्दो लेखा फरायगोन गिदिर जागोन बिमाजों दा गेले गुलि गुलि गोसोआव लादो लोगोफोर बयबो बे संसारा दावहानि थिलि जाम्बा जाब्ला खोमा खेबजागोन अलसिया जाब्ला रसा नांगोन सिखाव जाब्ला बयजोंबो सै सै खालामजागोन असे हाबा मावोब्ला सोरबा बिमा बिफानि गन्थं जगोन बिखाफोर दान मावथि लोगोफोर देरहानो सम लादो गोजों अनजाथाव आखल आखुजों बयनिबो गोसोखौ गोजोन होदो लेखा सोलोंगोन जेरैबो जागोन जोंलाय आखा फाखा आइ आफानि मुं लाखिना मुलुगाव जागोन जों मुंदांखा जोबोद मोजां खन्थाइया बिथाङा खन्थाइल' आवराया खामानि मावनायावनो मा होनो रोजाबबायबो थायो आंबो रोजाबनायखौ मालाबा होसिगोन थेंक इउ